सावगारियाव नुनाय बे लाइमोना पाटकिजुलि कालाझार गामिनि माइकेल नार्जारी आरो थिमफ्रि नार्जारीनि फिसाज्ला एमरेस नार्जारी। 41 बोसोर बैसोनि एमरेस नार्जारीया थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय गोमानानै दं। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला एमरेस नार्जारीया थांनाय 6-7 बोसोरसो सिगांनिफ्राय गोसोआरि लोरबां जानानै सानस'हायै खर'नि बेरामाव गोग्लैनानै दंमोन। एमरेस नार्जारीखौ बेराम जाजेननाय समनिफ्रायनो डक्टरनि हेफाजाबै फाहामथाय होबोदोंब्लाबो मोजाङाव फैफिनाखैमोन होनना फोरमायनायजों लोगोसे एमरेस नार्जारीया सम सम बिदिनो बाहेरायाव ओंखारलांब्लाबो न' फारसे गिदिंबोफिनोमोन होननानै बुङो। नाथाय थांनाय सप्ताथामसो सिगां हरनि समाव ओंखारलांनाय एमरेस नार्जारीया दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै होनना बिमा आरो बिफाया फोरमायदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय एमरेस नार्जारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 8474013799 मबाइल नम्बराव फोरमायहरनो बिमा आरो बिफाया खावलायदों। आंनिखौ थिमफ्रि नार्जारी होनो। मा जादोंमोन फिसालाया? फिसालाया गावनि खर'नि दगाव ब्रेन जानानै गोदाव सोराव बेबादिनो थालाबायबाय। थाङो फैयो मोनायावबो सानावबो। बेनिफ्राय दा बोरै गोमाखो आं बेखौ मिथिला। खर'नि दस दंखायोमोन? खर'नि दस दं मानसिया। बे खर'नि दसनि थाखायनो मुलि होबाबो मुलिखौबो जाखाया। एफाग्राब मुलि होबाय ब्रेननिबो होमबाबो जायाखै। बे जायैनि थाखायनो बियो बिदि जालांबाय। बेसेसो गोबाव जाखोमोन खर' दस जानाय? जाबाय बियो 7 बोसोरसो जाबायदां। गोबाव जाबाय। औ 7 बोसोराव हाबबाय। ओमफ्राय गोमानाया माब्ला गोमाया? गोमानाया मास मोननै जाबाय। ओमफ्राय दा मा समनिफ्राय गोमाया? बे हरनि माबायावनो 1:30 थांदों बियो। खोमसियावनो दरजा खेवनायखौ थाल मोनाखिसै आंथ' उन्दुलांदोंसो। ओमफ्राय बे माला थांखो आंबो मिथिया। हरावनो बियो गोमाबाय। ओमफ्राय अखानायै फुङाव आङो सिखारबा बियो बोराया होनबाय मानसिया गैला मानसिया होनना बुंबाय। मानसिया गैला होननायखाय आं नागिरबाय दर खेवनानै नायबाय। दराथ' फांनायसो। ओमफ्राय बेयावनो ओरै होनबाय आरो मानसिया गैला। मानो गैया? बोरै आं नागिरनि होननानै नायनो थांबा गैला लांदां। बे फैयैयानो फैयै दिनैसिम गैया। मास मोननै जाबाय मानसिया। मा खावलायनो सानो रायजो राजा? रायजो राजानि आंनि माबानायाव बेनो रायजोनिफ्राय खावलायनाया बिसोरो जाहाथे जेरावखि मोना मानो बियो हमनानै दोननांगौ आरो न'खरसिम सफैनायनि फर्मुलाखौ लानांगौ। न'खरसिम फोरमायहरनायखौ लुबैयो। नोंसोर लायफिनगोन? जों लायफिनगोन। जोङो मोनोबा बेखौ खोनायोबानो जों थांगोन आरो बेबायदि। आंनो माइकेल नार्जारी। फिसालानिया? एमरेस नार्जारी। बेसेबांसो बैसोनि? 41। मा गामि बेयो? कालाझार। मा जादोंमोन फिसालाया? बे खर'नि एसे दङ। बिनि उनावहाय बे मुलि होबाबो जायाखिसै। उनावहाय गावनो बारा जानानै बे बाहेरायाव ओंखारलाय थाङो फैयो। ओमफ्राय आरो बबेबा समाव रागा जोङोमोन। ओमफ्राय बे जेदिना थांनायनि दिन बेहाय हरनि 1:30 जा ओंखारलांदों बिनिफ्राय फैयाखिसै बियो। ओमफ्राय दिनैसिम आं सप्ता खननै खनथाम नागिरदोंमोन। बेनि उनाव लोगो मोनाखिसै। बे माबोरै दं माबोरै गैया बेखौ मिथिला। बबेबा जुदि दङबा मोजाङै मोजां न'सिम सोरबा नुसनबायोबा हमना लाखिना आंनो बेखौ खबर हरबानो जाबाय। मानसिया बेसेसो गोबाव जाखोमोन खर'नि दस जानाया? बेयाव 5 बोसोरसो जाबाय। बाहेरफ्राव ओंखारलांबाबो फैफिनोमोन? फैफिनोमोन बियो। खिन्थु एबार खनसेयाव फैफिनाखै? फैफिनाखिसै। दा सोरबाफोर नुयोबा हमना दोननानै आंनिसिम खबर हरबानो आं गोजोननाय मोनगोन आरो लाना फैनो हागोन।